Govinda Chandra Basumatari long live. Govinda Chandra Basumatari long live. Vector Zikiboy. Vector Zikiboy. Vector Soviet Vodio. Vector Soviet Vodio. Dini Berikonda जा ब्लकनि सिङाव थानाय मोन 12 प्राइमारिनि मादावहाय जोङो 9टा जन्थु प्राइमारि बे प्राइमारियावहाय मोनसे बुथ कमिटिनि मोनसे एवारनेस प्रग्राम लानाय जादों दिनै जों दा बे समावहाय सपनगाव प्राइमारिनि सिङाव थानाय जोंना बुथ कमिटिफोर बे बुथ कमिटिफोरजों लोगोसे जोंनि बे पराबारिनि जे गेलेगा फोथार बेवहाय जमा दङ नोंथांमोना नुनो मोनदों जे जोंनि जितु बुथ कमिटि बे बुथ कमिटिनि गोबां सोद्रोमाफोरा बेयाव दिनै जथुमफैनो हादों बोथोरा जोबोद माने अखा बोथोरब्लाबो जोंनि माने जितु बुथ कमिटिनि सोद्रोमाफोर बेवहाय लैहोर लैहोर फैदों मानो होनना बुङोब्ला जाहा जिहेतु फैबाय थानाय 12 अक्ट'आव जि बिसायख'थि दङ बे बिसायख'थिखौ लानानै जों बुथ कमिटिफोरनि गेजेराव मोनसे एवारनेस प्रग्राम बेखौ जों लानाय जादों जे जोंनि रायजोफोरखौहाय बोरै बुजायनांगौ आरो जों बोरैहाय माने भट कालेक्शन खालामनांगौ बिनि थाखाय जों बेवहाय मोनसे एवारनेस प्रग्राम लानाय जादों लोगोसेनो बाकी जन्थु 8टा जन्थु प्राइमारि दङ बेयावबो जाहा 11टा बाजायाव ठीक 11टा बाजानिफ्राय मोनसे बिदि मोनसे टाइमावनो बिदि मोनसे हाबाफारिखौ लानाय जादों आरो गासिबो हाबाफारिया बिदि माने सोलिगासिनो दङ बेयावहाय जों नुनो मोनदों बेयावहाय 500 निफ्राय 600 नि गेजेराव जाहा बुथ कमिटिनि सोद्रोमाफोर बेयाव जथुमफैदों आरो जों आसा फारिदों सपनगाव प्राइमारियावहायबो दिनैहाय जोंनि मोनसे बिदि मोनसे दपदपनि दङ आरो सपनगाव प्राइमारि सिङाव थानाय जेसेबांखिनि गामिनि जाहा सुबुंफोर दङ भटारफोर दङ दिनैसिम दिनै प्रमद बर' सरकारखौ बिथांमोना आसा खालामदों गबिन्द सार हिसाबै दिनै बिथांमोना आसा खालामदों बेनिखायनो जों नुदों जे बिथांमोननि जितु नुजाथिनाय बिथांमोननि जितु बाहागो लानाय बेखौ नुनानै जों साननो हायो जे फैबाय थानाय जितु बिसायख'थि बे बिसायख'थियावहाय थारैनो जाहा बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारिया जों देरहागोन जों बेखौ रोखायै नुनो मोनदों लोगोसेनो आं ब्लकनि आफादगिरि हिसाबै जितु रिपर्टखौ मोनदों बाकी जितु प्राइमारिफोरावबो बे हाबाफारिया जागासिनो दङ गासैबो हाबाफारिया साक्सेसफुलि जागासिनो दङ आरो गासैबो हाबाफारियावहाय जोंनि रायजो राजाजों लोगोसे जाहा बुथ कमिटिनि सोद्रोमाफोर लैहोर लैहोर फैनानै बिदि बाहागो लादों बेनिखायनो समग्र भैरबकुन्द ओनसोलावहाय दिनै सोरबाया बुंनो हागौ जे इउपिपिएल हिसाबै बिदि लोरबां जाबाय इउपिपिएलनि प्रति जाहा रायजो राजाया आसा गैला होनना बुंदों किन्तु बेनो जोंनि बिदिन्थि अखा बोथोरावबो दिनै बिथांमोना नेवसिनानै अखा बोथोरखौ नेवसिनानै बेयाव नुजाथिफैदों बेनो जोंनि माने बिदिन्थि जे गाबोननि दिनावहाय जितु इलेक्सन जागोन बे इलेक्सनाव जों थारैनो जों रायजोनिफ्राय बिदि आशीर्बाद मोनगोन अननाय मोनगोन होनना जों फोथायनाय जों नुदों जे थांनाय सानब्रै सानबानि सिगाङावहाय जोंनि गेजेराव बिदि मोनसे दुंहाव बार जोंनि बे समस्थियाव बारनायखौ जों नुनो मोनदों जों आसा खालामाखै इउपिपिएल हिसाबै जे थांनाय जितु जाहा बिपिएफनि सरकार दंमोन बे समनि जितु इलेक्सनफोर दंमोन बेफोराव माने गोबां बिदि दाङाबाजि बुलाय खालाय जथेस्थ' सोमजियोमोन नाथाय 2020 मायथाइनिफ्राय जोंनि गेजेराव माने जोंनि सुबुंफोरा दाङाबाजिखौ माब्लाबाबो लुबैयाखै नाथाय दिनैयो जोंनि जे बिरोधि हान्जाफोर बे बिरोधि हान्जाफोरा दिनैयो बिथांमोननि गेजेराव मोनसे समखिनाय आरो गिनाय सोमजिदों जानो हागौ जायनि थाखाय बिथांमोना जोंनि इउपिपिएलनि जितु मावथिफोरनि सायाव बिथांमोना बिदि गाग्लोबदों सोरखौबा बुदों सोरखौबा आखाइ सिफायदों आरो सोरनिफ्रायबा बिदि रांखावरि बिथांमोना सेनानै लांनायखौ जों नुनो मोनदों नाथाय इउपिपिएल हिसाबै जों माब्लाबाबो जों बिदि जों लुबैयाखै आरो जों बिथांमोनखौ बुंनाय जादों जे जों माब्लाबाबो दाङाबाजिखौ जों लुबैया बुलाय खालायखौ जों लुबैया जोंनि गेजेराव गोजोन थासारिखौ जों लुबैयो जों बिथांमोननि गेजेराव बुंनाय जादों आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जेन जोंनि गेजेराव एबा जोंनि बे भैरबकुन्द समस्थियाव बिदि दाङाबाजि बुलाय खालायजों जोंनि गेजेराव जाया जों बेखौ थारैनो जों लुबैयो